नि गेजेरजों दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्राबारियावबो जों आवाज सावबाय आवबो आवाज सावो जों सानि मानसिमोन सासे दा बुंनानै थाबाय बिनि बेरासिन जाबाय थाबाय दाला नैबे समाव बन्द जानांगौ नांगौ जाखांबायबो जोंजों आं दाख्लै न'खौ Nora, oh, Azrego. Chin bora be bal. Oh, yeah. Ang Bedlangmari Odlaguri Gamini Pos Bodiaguri PS Gसाइगाव जिल्ला क'क्राझार आं गावखौनो सानस'नो हायैयाव दाखालि साननैसो सिगां आंनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे सुबुं समाजाव गनायजाथावै रिल्स भिडिअ हगारदोंमोन। बिनि सायावनो आं दिनै उनफिन सानफिन साननानै बर' हारि आरो बर' समाजनि गेजेराव आंनि गाज्रियै भाइरेल भिडिअ हगारनायनि सायाव खर' गंग्लायै निमाहा बिनाय जाबाय। आं दिनै बयनिबो गेजेराव खोथा होयोदि दिनैनिफ्राय आं रिल्स भिडिअ बानायनायखौ बन्द खालामनाय जाबाय। इयुनाव आं जुदि रिल्स बानायबावो अब्ला आंनि सायाव साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो आफादफोरा नांगौ बादियै साजा होनो हागोन। कुनुदिन लाइ होनाय जानाय नङा। लाइ होदों समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा? दा फिसा फिसौ देराखै नामा? दा लाजिनाय गैया नामा? दा मानसिमोन गैया नामा? जोंहा दिनै फिसा गिदिर गिदिर दङ, फरायनाय दङ, जालादि मोनबाय, फिथाइ मोनबाय, दा लाजिनांगौ दङना न'खराव? ससियेल मिडियानि गेजेरजों दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्राबारियावबो जों आवाज सावबाय आवबो आवाज सावो जों सानि मानसिमोन सासे दा बुंनानै थाबाय बिनि बेरासिन जाबाय थाबाय दाला नैबे समाव बन्द जानांगौ नांगौ जाखांबायबो जोंजों आं दाख्लै न'खौ